माइखौ फुबाय नै खोथिया फुदों खोथिया नै खोथियाखौ माबायदि गायदों बिराद हासार दंना ओरैनो जानला मोनला गायलाबायबानो जायो हेलो खुलुमबाय खुलुमबाय या खुलुमबाय you know means namaste hello खुलुमबाय नमस्ते हेलो खुलुमबाय नोंथांमोनखौ मालयसियाव बरायबाय आङो दा मालयसियानि साबा होननाय जायगायाव दंफैयो बेनिफ्राय बे जायगाखौ होनो कटा किनाबालु कटा किनाबालु या बेयो आंनि लोगो प्रिसिला माने 2 इयार्सनि उनाव लोगो मोनबाय जोंहा नै बाबुबो दङ बाबु बियो बिदानि फिसाला your brother's son right yes बिदानि फिसाला बेनिफ्राय फंबाय दङ बेनिफ्राय बिब'बो दङ नै जोङो थांगोन गामियाव थांनो रेडि जाबाय पेट्रल सोनो नागिरदों नै पेट्रल बाय पेट्रलनि दामा 2.05 रिंगिट्स इन्डियान मानियावबा हार्डलि लाइक 35-36 रुपिस 1 लिटाराव ओरैबायदि खम ना बा बागदावबाय आं पेट्रलनि दामखौ खोनानानै Finally we met today. How are you? What are you preparing? I'm doing compost. Oh wow, compost. Yes. Wow, very good. अखाया नै दासो हागाबाय माबायदि नायदो एखे जोंनि बायदियानो हाजो जोङो बाहाय केम्पिं खालामनो नागिरदोंमोन दा अखा हानानै गैला प्लाना सेस आरो अखा हानाया कमप्लिटलि बन्द जायोबा स्टिल जोङो टेन्टफोरखौ लगायनानै उन्दुनो हागोन नोंथांमोननो एसे साराउन्डिं जायगाखौ देखायनोसै बाहाय दुगैनो फैयो मानसिफ्रा दुगैनो बिसोरबो गय जायो नै बिसोरखौ होनो दुसुनि हारि बिसोरनि हारिनि नामा जाहैबाय दुसुनि बिराद गय जायो बिसोरबो गय बिफां दङ गुड मर्निं नै दासो सिखारदों एसे ब्रेकफास्ट जानो नागिरबाय कफि लोंनो नागिरबाय नै Is it done? Oh. It needs to be powder, right? Yeah. It's still not a powder. That's good. Okay, new experience. Beer campsite, Didi Ama. बेनिफ्राय नै नोंथांमोन देखायनो बिसिनावबो टमेट' फिसाया दं नै फान्थाव एम्बु आरो मोनसे जिनिस देखायबावनो आं नोंथांमोननो नुबायना टमेट' गोरलै अलमस्ट सिमिलार बिसोरनि कालसारा जोंनि नर्थ इस्ट इण्डियानिजों बेनिफ्राय नै बानलु गायदों बानलु बियो खुमब्रा दे खुमब्रा नै खुमब्रा फिथाइया नुबायना खुमब्रा बिसोरबो खुमब्रा गायो बानलुआ नै बानलु बाहायबो मैगं गायदों नै टमेट' सामब्राम बेनिफ्राय बियो मा मैगंथाय नैबे बे मैगंखौ मिन्थिला मैगंफ्रा नै बेफोरबायदिनो नैबेथ' माथाय मिन्थिला आङो हाजोनिफ्राय दै बोहैबोनाय नै बियो दुगैनो बिराद मोजां गरम समाव बियो दाउ मैयानिनोमोन माने लाइ बिलाइजों संनाय जाबाय लाइ बिलाइ नामाथाय बियो गोथां बेनिफ्राय नै दाउ गांखं बे हांनायमोन मैयानि बियो थाइजौ बेनिफ्राय ओंखाम बेनिफ्राय जोंहा सासे फंबाय बिराद स्पेशल दं स्पेशल नोंथांमोन देखायनोसै नै फंबायनि खोमाया नै गावसिनि कालसार जाहैदों बेयो दुसुन कालसार बे कालसारखौ लाखिदों दाबो बिथाङा आजिखालि लाखिलाना कालसारखौ अब्लाबो माने फंबाया लाखिदों नै मोजाङै देखायबाय आं खोमाखौ जोङो दा ओंखामखौ जाग्रोनोसै
बेयो प्रिसिलानि बिमानि बिदानि जाहैदों बे प्रपार्टिया एसे नायनो लाबोदों भाई औवाया नायदो ओरैबायदि गिदिर दंफां बायदिखा This is Chinese bamboo? Local bamboo. Oh yeah, there. Oh. औवाफ्रा नुबायना औवाया ओरैबायदि गिदिर ना नुवाखै बेबायदि औवाखौसो गायनांगौ जोंना लाजाथारा फिसा फिसा औवाफ्रा सिनखावबा नै Yes, for the floor. Yeah, we also do like that. But here the bamboos are bigger. Oh, where? India. In India. Yeah. नुवाखै ओरैबायदि गिदिर गुरसेयैनो गुवार गुवार जाखायो जोंना माने फिसा फिसाना खामानि गैया सिना नुवाखै औवा थसेयानो ओरैबायदि गुवार जायो नुवाखै कफिखौ कफिअ होनो जाहैदों बिनिफ्राय टि साहाखौ टेअ इन्टारेस्टिं टेअ Mendadak rumah abang makan tahu kadau. Corona bidau bo. Sadap. Gilang tak kan apa. Hilang takulugon. Ya anak keras yang nelan membawa tempe. Nah, lulugos ko. Memang kalah. This auntie's brother? Auntie's brother? Ya. गावसिनि माइ गायनायखौ देखायनो नागिरदों लेंलांदों गावसिनि दुब्लियाव माइखौ फुबाय नै खोथिया फुदों खोथिया नै खोथियाखौ माबायदि गायदों बिराद हासार दंना ओरैनो जानला मोनला गायलाबायबानो जायो Buang air pinggam baru tekat seloper. Ada. मोदोमफुल Betik. batik Mele betik. batik हाइजेंनि बागान मोदोमफुल fresh papaya organic papaya oh smart enough fighting नोंथांमोना बिसिनि बारि बागानखौ नुबाय आबाद मावनायखौ हाइजें मोदोमफुल थास' मादैया मैगं खादों नै बेबायदि मैगंखौ जायो दिनैसो मिन्थिबाय गावसिनि माइ गायनायखौ देखायनो नागिरबाय नै दा बिराद खस्थ' Oh, first you make hole with this iron stick, then inside the nursery, very difficult. नुवाखै बे लहानि लावथिजों फार्स्ट हाखर खालामगोरो बे बेनिफ्राय बाहाय सोयो नै नुबायना माबायदि गायदों ओरैबायदि खस्थ' हाजोआव थाग्राफ्रा बेबायदिनो खस्थ' जोंना प्लेनाव थाग्राफ्रा बिराद इजि लाइफआ बेबायदिनोसै आरो बिसोरनि गायनाया नुबायना माबायदि खस्थ' गायो फिसा हायावनो नुवाखै
जोबोद मोजां मानसिफ्रा बिदिनो बिराद सिम्पोल माने भेरि वेलकामिं गावसिनि माबायदि रोखोम माइ गायो बेखौ देखायबाय नुवाखै बिसोरबो माने किउरियास गावसिनि कालचारखौ माने एक्सप'ज खालामनो लुगैयो आरो माने वार्ल्डआव मिन्थिनाय बायदि बाहायबो माने दुसन हारि थायो होननानै बिसोरो दुसन हारि बिसोरखौ दुसन हारि होनो जेरै जोंना बर' हारि बिसोरो दुसन हारि खस्थ' हाजोआव थायोना माइ गायनायफोरखौबो नुबायना माबायदि खस्थ' गासिबो माने आखाइजोंसो मावजोबनांगौ हालेवनायफ्राबो नाथाय बिराद सिम्पोल बिराद हापिलि थायो आरो बेनो आरो जेरावबो बिदिनो गामिनि मानसिफ्रा सिम्पोल बेनिफ्राय बिराद माने मोजाङै थायो पिसफुलि हापिलि That's how you feel. yes same very smart we have also this type of yeah What do you call that knife? we have sorta Sorta. yeah sorta Sa kalakati kadhiti. Kalakati. Kalakate. In Dusun it's called Mm. kalakati. नारेंखलनि बिदै हानदोंनाय माबायदि वाव नै नुबायना नुबायना नोंथांमोनहा नै नारेंखलनिफ्राय माबायदि बिदैखौ दिरुनदों आङो बायबाय नोंथांमोनहा माबायदि दिरुनदों बिनि बिदैखौ नुखाबाय थाइलेण्डआव बेजों सिनि बानायो नाथाय बेखौ लोङोबा फेयोबो नामाथाय एसे बायबाय आं 10 रिंगिट्सनि 10 रिंगिट्सआलाय इन्डियान रुपिसआव 180 बायदियानो जाहैबाय एसे ट्राइ खालामनायसै या गोदानसोना माने बांद्राय रायाखै गाबोन फुङाव गोरासिन जागोनदां बेयो जौ बायदियानो एसे गोखा गोखै गोदै नोंथांमोनहा नुबायना नै बे बथलनि मुख्राखौ गुदुं खालामदों मानो होनबा ओरैबायदि गेस प्रडिउस खालामो जाहैदों प्रेसार बेखौ जुदि गुदुं खालामाबा बेरफुनो हागौ बेनि थाखायनो नै बथलनि मुख्राखौ गुदुं खालामदों दुब्लि बारिया नै बाहाय एसे गिदिरसिन मोजां लकेसना नुवाखै हाजो गेजेराव